गोसो गोरबोजों हामलायनाय थाग्रोबाय फैनायनि थाखाय। दा जों दिनैहाय जों बयबो मिथिखायो जे मोनसे बिराद अस्पिशियास डे बुंनो थाङोब्ला वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। बेखौहाय 5 जुलाइआव बेखौ वर्ल्डआवनो बयबो 5 जुनाव बयबो मानियो बेखौहाय। दा बे थांखिखौ जों एक्सुवेलि जों बोसोरफ्रोमबो जों माने बे दिनखालि जों बयबो प्लान्टेसन खालामो। जेसेबां राइडार्सफोर दं बा जों जयैनो ओंखारनानै जों प्लान्टेसन खालामो गुबुन गुबुन जायगायावहाय। दिनै जों क'क्राझाराव फैनानै जों माखासे एरियाखौ नायबाय जेराव जों गायथावथाव सुबिदा लायै सुबिदा जों गायबाय। बेहाय माखासे जोंना जिथु प्लान्टेसन लाबोदों जोंना नार्सारिनिफ्राय बेहाय आवजार दङ, इउक्लिपटास दङ, ओमफ्राय थाइजौ बिफां दङ, मोजां बिफांफोरखौ जों लाबोनाय जादों। ओमफ्राय माखासेखौ जों ओरैनो डिस्ट्रिबिउसनबो खालामनाय जादों पाब्लिकफोरनो, जाहाथे बिसोरो गावबागाव लांनानै गावबागाव न'फ्राव गायनो हानायनि। ओमफ्राय माखासेखौ जों बिदिनो लामा जेराव नांगौखिनि जायगायाव जों नायै गायगासिनो दङ। ओमफ्राय मानो होनोब्ला दिनैसिम जों नुनायाव वर्ल्डआवहाय ओरैबायदि माने पलिउसन जागासिनो दङ, गारि मटर डे बाय डे बियो इनक्रिज जागासिनो दं, जायनि थाखाय बहुत पलिउसन जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे हाग्रा बंग्राखौ माने सानफा एफा दानफाय जोबनायनि लामायावनो फैगासिनो दङ। स' इयुनावहाय जुदि जोङो गावनि प्लान्टेसनखौहाय जुदि जों बेखौ माबानानै लायाबा, सेभ खालामनानै दोनाब्ला जोंनि इयुननि जेनेरेसनफ्रावबो बहुत बे खैफोद फैनो हागौ। स' बेनिखायनो आं जोंनि क्लाबनि जानानै जोङो बयखौबो माने खावलायो, जाहाथे बे दिनैनि दिनावहाय बयबो हायोबा एटलिस्ट फांसे बिफां जुदि गायोब्ला बे जोंनि प्रिथिबिनि थाखाय बहुत मोजां जागोन जों सानो आरो। जों दिनैहाय क'क्राझाराव खालामनाय जादों। थांनाय बोसोराव जों सरलपारा बेफोरावबो खालामनाय जादोंमोन नालाय। देग्लाय जों क'क्राझार बे फ्लाइअभार हाब्रुबारि बे जायगाखौ जों चुज खालामनानै बे प्लान्टेसन खालामनाय जादों। जों ओरैनो जों कालेक्सन खालामनाया 50 to 60 लानानै फैदोंमोन। माखासे बेहाय जों 10-15थासो जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जाबाय, दखानबो जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों जायनो जों डिस्ट्रिबिउसन खालामदों बिसोरखौ जों खावलायदों जे जाहाथे नोंसोर गायनायाव माने दखान खाथि खालाबो जों गायनाय जादों नालाय, जाय दखान खाथि खालानि जाय दखानदार बे मालिकखौबो जों गायनाय समाव ओरैबायदि बुंबोनाय जादों जे जाहाथे नोंसोर फुङाव फैनाय लोगो लोगो एटलिस्ट टाइम मोनोब्ला बे बिफांखौ खेबसेब्लाबो नाय, जाहाथे मोसौ बा बोरमाफोर जाहाथे जानो मोनो आरोना। बे जों दा ओरैनो गेस्ट राइडार्सबो दंखायो। दा टटेल जों 15 जनसो दङ राइडार्सआव। माखासे फैजोबनो हाया। जोंनि थांखिया, राइडार्सनि थांखिया, जों दिनै बुंनो थाङोबा जिथु प्लान्टेसन खालामदों जोङो दिनै गावनि पकेटनिफ्राय जों कन्ट्रिबिउसन खालामलायनानै वर्ल्डनि थाखाय जों कन्ट्रिबिउसन खालामनाय जादों। ओमफ्राय जोंनि थांखिया बेनो जे जों राइड खालामगोन। जोंना बे मट'आ ओरैबायदि मट' दङ, जों ससियेल एक्टिभिटिसाव जों बहुद गोसो दं। जों माखासे ब्लाड डनेसनबो खालामनाय जायो, आरो बेजों लोगोसे बहाबा जों चेरिटि डनेसन खालामनाय जायो, आरो बेजों लोगोसे बहाबाफोर जुदि गोरिब गुन्द्राफोर जुदि दङब्ला बेखौबो जों हेल्प खालामनाय जायो। बेखौ जों गावबा गावनि पकेटनिफ्राय जों एसे एनै जाखिनि हायो जों कन्ट्रिबिउसन खालामनानै जों डनेट खालामनाय जायो। जार्निया जों माखासे जोंना एसे राइडार हिसाबै जों बेलेग जिहेथु आदार स्टेट्सफ्राव जोंना इभेन्ट सोलिबाय थायो। माने बेहाय जों जेसेबां माने आदार स्टेट्सफोरनि जों गेट टुगेदार जालायो, बे इभेन्ट्सआवहाय ज' जालायो। जों ब्रादारहुडखौ जों बोरैहाय बन्डिं लाखिनांगौ, जेरै फ्रेन्डशिपखौ जों बोरै बन्डिं लाखिनांगौ, बेनि थाखाय जों इभेन्टआव ज' जालायो। जोंनावहाय दा गैयाबाबो 3 डिस्ट्रिक्टनि दङ बुंनो हायो। दा चिरां डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय माखासे बाक्सा डिस्ट्रिक्ट,